जोङो मागुरमारि सालबारि आं मिथिला आंना मानसिफोर गाबायदि मावबायगोन ना सरि अरजायालै बेलाय नों जोङो दायो साल बागानाव फैदों आरोना ओमफ्राय दासो रज'हांदो खिन्थु जोंहा टाइम गैयाना बेनिखायनो लाफैखाबाय आरो बे समावनो नोंनि रायलायनायखौ खोनायाखैथ' ओमफ्राय खोनायाखै जोङो मा होनोमोनलाय साल बागानाव फैदों आरोना फट' खेबनो मागुरमारियाव ओमफ्राय माने जोंहा टाइम गैबाय थाया नालाय बेनिखायनो लोगोबो मोनबाय थाया बेखायनो दिनै टाइम मोननायखाय ज' लोगो मोननायखाय फैखानोसै होननानै फैबाय ओमफ्राय नायदो बिलाइआनो दासो खिलिहांगासिनो खयथासार हेभि आरोना नैयाव फट' लानो थाखाय आयो मा एसे मोजांथाय आंथ' लाबाबो अहाखाया बे जायगा मोनसेयाव आंबो बिराद mana kan sama sama dan deh ruang nggak mau sih sabit dan nggak sama sama Hi guys pasti sadar मोननायजों केमेरामेन बायना मारै 10,000 मोननायजों केमेरामेन बायना लाबोदों आंहा बिथाङा 25,000 मोनदों ओमफ्राय आंनो मा होयो दे नायदो नै बेखौनो 25,000 मोननायनि थाखायनो नैबे दख'नाखौ गानबोफिनबाय आरोना बियो फट' लानो थाखाय दा बैसागु बोथोर फैगासिनो दंना जा मोजां नुखादों साल बागानदों मानसिफ्रा फैबावगोनसै ना नै अयथासार मोजां दायो नै साल बागानाव दंफैयो आरोना बैसागुनि फट'सुट लाफैदों आरोना बिरगोआ मालाय ओमफ्राय आं दिनै लायासै माने खर' सानाय जादों दंफैयो गाइसमोन ओमफ्राय आं दिनै लाला आरोना बिरगोआ मालाय फट'सुट खालामफैदों माबा मा होनो बैसागुनि ओमफ्राय आंहा दिनै लानो बादों आरोना खर' सादों बेखायनो खेबग्राल' जादों आं दिनैहाय दायो नै रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों आरोना नै साना हाब्बायानो ओमफ्राय नै सान हाब्बाय खुनुरुखुम खेब्बाय आरो ओमफ्राय दंबावोसोमोन दाबोनो बिलाइआ खिलिथ'वाखै आरोना ओमफ्राय माने बैयो ओइ खिलिबायना खिलिबाय ओमफ्राय माने ओंखारजोबनोसो हाख'वाखै एबार सान्दुं दुंबा बिराद ओंखारजोबो माने गोथां बांद्राय जाथ'वाखै एसे माबा नुदों बरिया फैदो नोंथांमोनाबो बैसागुनि लाफैनो हागोन